नाय लोगोफोर सिख्ला सेंग्रा ज' बयबो बिदिब्ला लोगोफोर जोंनि बर' मानसिफोरालाय अबाव मोजां जाबावनो नङा होनबा जमा जमा बेरायदों मादों बेयावनो अनेक अनेक जालाबायो नोंथांमोना मोजाङै नाय आयै मालायसो माबायसा सासे सिख्ला सानै सेंग्रा फटक साफायगासिनो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बनायबा हरनाय थाबाय जोङो दिनैयो भैरबकुन्दआव थांनो नागिरदों ओमफ्राय फेमिलिजों थांनो नागिरदों आरोना लोगोफोर रावनोबो थांनो नागिराखै नै आंनि फेमिलिया ओरैनोसो खालामनानै माने आंनि बोराया बिराद लाजिनो आरो मोखां खिथिया 50K जाबासो आंनि बोरायाहा दिन्थिगिनो दै लोगोफोर बेनिखायनो भिडिअखौ एकदमबारे शेयार खालामनानै 50K खालामना होदो आरोना नोंथांमोना होमबा नोंथांमोनखौ आङो भैरबकुन्दआव थांखांनानैसो लोगो मोनसिगोन आरोना दायो ओमफ्राय जों दायो मोनसे जायगायाव नेथ'दों आरो आंनि बोरायनि लोगो थारमाने फैनो नागिरदों ओमफ्राय डकुमेन्टस बावगारबोदोंमोन बेखौ लायनो थांदों आरोना लोगोफोर जोङो फाइनेलि मोनफैबाय ओमफ्राय इयावहाय एन्ट्रि जानो नागिरदों आरोना नै नायनो हागोन लोगोफोर नोंथांमोना गेटखौहाय भुटान गेट मोनफैबाय जोङो ओमफ्राय जि भिर नायनो हागोन नोंथांमोना इनि एन्ट्रिखौनो मोनाखै आरोना ओमफ्राय जोंफोरा थावल' सोंसिगोन आरोना ओमफ्राय जोंफोरो भितराव हाबनानै जि भिरखा नै ओरैबायसा गोलावनाय भैरबकुन्दनि भुटान गेट इयो बिराद मानसि नायनो हागोन हाबनोनो हाया लाइन जाना दं एक'आनो गैया खिन्थु बेखौनो बिराद नायनो फैयो आरो मानसिफोरा नायनो हागोन गारियानो गारि एकदम बारे लाइन बा लाइन भितराव हाबनानै फैदोंमोन आरोना ओमफ्राय भितरावनो हाबनो हायासै ओरैबायसा मानसि नोंसोरो आंनि उनथिं नायनो हागोन ओमफ्राय आं सानबाय मा भितराव हाबला उनावहा होजों ब्रिजआव थांनानै फटक साफाय जासिगोन आरामै थान्दाहै रावबो गैयियाव ओमफ्राय आङो दायो दुकानाव दोङो नै ओमफ्राय बे दुकानावनो आङो माबा मोनसे जासिगोन आरोना लोगोफोर मा जागोन नोंथांमोना आङो दसे उनाव दिन्थिगासिनो आरो बे ग्रिन मटरखौ पेकेटसे लानोसै आरो आङो ना ओमफ्रायहा बे बादामखौ पेकेटसे लानोसै ओमफ्राय बुटखौबो पेकेटसे लानोसै नै पेकेट खाम लाबाय आरो आङो फटक साफायनो फैनाया आंनिया बेखौनो लाबाय आरोना नै पेकेटआ ओमफ्राय बेलेग बुस्थु लाला आरो आङो ओमफ्राय नै आंनि फिसाजोआ इयावनो जनानै दं बेरायनो फैनाया फिसाजोआ आंना उन्दुजोंसोमोन आरो ओमफ्राय जटायाबो नै गारि सिङावसो दोङो मामि नोङो मामि खिथिलाय मा लाखो मामि नोङो चक्लेट केन्डि दायो जोङो भैरबकुन्दनि दालाङाव फैबाय आरोना नै नायनो हागोन नोंथांमोना बिराद माने मोजां बनायबाय आरो ओमफ्राय सिगाङावहा बारा मोजां नङामोन आरोना बे दालाङाहाय ओमफ्राय जोङो माने भितराव हाबनो नागिरदोंमोन आरोना एन्ट्रि जानो नागिरदोंमोन ओमफ्राय ओरैबायसा बुरजा मानसि माने हाबनोनो मोनासै आरो बेनिखायनो गारियाव थावल' सासेल' बोरायनि लोगोआल' हाबनानैहा थाव सोना लाबोबाय आरोना ओमफ्राय जों सानबाय मा एसे दालाङावनो एसे इन्जय खालामनोसै होननानै बेनिखायनो दालाङावनो फैबाय आरोना नोंथांमोना नायनो हागोन जि आराम आरोना नै थारमाने जोंनि भैरबकुन्दआव सिजन गैयाबाबो मानसिफ्रा पिकनिक जाफैयो आरोना लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन नै पिकनिक जाफैदों आरो दाथ' पिकनिक जानायनि सिजन नङा थेवबाबो माने पिकनिक जाफैयो आरो दैफोरा ओरैबायसा मोजां साफा नाय दालाङा जि मोजां गुवार साफाथार आरोना नै लोगोसे जोमैयाबो नै नाय लोगोफोर सिख्ला सेंग्रा ज' बयबो बिदिब्ला लोगोफोर जोंनि बर' मानसिफोरालाय अबाव मोजां जाबावनो नङा होनबा जमा जमा बेरायदों मादों बेयावनो अनेक अनेक जालाबायो नोंथांमोना मोजाङै नाय आङो मा कारनाव रेगुलारलि भाइरेल भिडिअ होआखै नोंथांमोना मिथिगौ ना बिनि रिजनखौहाय आङो मथा मथि मास मोननै मोनथामसो सिगां सासे मानसिखौहाय आङो पासपर्ट आंनि फेसबुकनि पासपर्टखौ होदोंमोन बे मानसिया मा खालायदों आंखौ आंनि ट्रास्टखौ सेफायदों आरोना लोगोफोर आंनि इउटुबनि केटेगरिखौ चेन्ज खालामना दिदों बेनिखायनो आंना जिखुनु भिडिअबाबो 100नि बारा लोगोफोर 1K 2K जायोमोन आरो ओमफ्राय दायो 100नि बाराखै आरोना ओमफ्राय आङो माने बिराद दुखु मोनना दं आरोना जायखौ ट्रास्ट खालामदों बेनो बिदि खालामबाय नोंथांमोनाथ' मिथिखायो केटेगरि चेन्ज खालामबाथाय मा जायो भिउसानो फैखाया
बेखौ लानानै आङो मा दुखु टेनसन जाना दं थेवबाबो आङो थिगखौ खालामबाय लोगोफोर ओमफ्राय थिग खालामनानै आङो साननैसोनि उनाव नोंथांमोनखौहाय मोजां भिडिअ लाबोगासिनो मोजां भिडिअ लाबोगोन आरोना नोंथांमोननिसिम आङो जोंफोरनि नायो भैरबकुन्दआव फैनाया जायै लोङै मोनाबाय खोमसि जाबाय 7टा बाजिलायबाय नै खोमसि नुबाय मबाइलनि क्वालिटियाबो बारा मोजां नङा बेनिखायनो बारा क्लियार नुवाखै भैरबकुन्दआव थांनाया जोङो दायो सफैबाय ओमफ्राय सफैनानै ड्रेसेस खुनानै दायो जोंहा बिमाया आरो बिनानावा रुटि सावदों जाहैबाय दिनै ओंखाम जाया ओमफ्राय दा मा मैगं संदों नोंथांमोननो आङो दिन्थिनो थांगासिनो आरोना लोगोफोर बिदिब्ला आंदों थुदो नै दाउ बेदर संनानै दोनबाय आरो इयावहा दाउ बेदरदों आलुदों नै जि रग' गोथावथार ओमफ्राय नै हट केसआवहा रुटि बनायबाय आरो रुटिया बुरजाथार एसेल' नुदों आरो नै आङो थाखनखौ खुलिनाय लोगोनो थाखनावनो सिथाबना फैदों आरो रुटिया जि आरामथार बनायना दोनबाय नै जोंहा बिनानावदों आरो मादारदों इयाव जोंहा मादारा फुलकबि आलु ओमफ्राय मामोननि मामा मटर एवदों आरो जोंहा फिसाजोनि थाखाय जि आराम एवखादों नै फुलकबियाबो दा गोदान नालाय बिराद गोथाव जाथारगोन आरो ओमफ्राय नै बिथिं ओंखाम इसे जानदों आरो जाय रुटि जाया बियो ओंखाम जागोन ओमफ्राय फिसाजोनि थाखाय लंपेन्ट बायबाय आंनि थाखाय कुर्ता बायबाय गस्लाबो बायना लाबोबाय बिसालाव हाबनानै आरोना लोगोफोर आङो बारा गोलाव खालामबाय थाला दिनैनि भिडिअखौ थाबायना फैबाय बेरायना फैबाय मेंबायबो नालाय बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आङो बेसेबाङावनो फोजोबनोसै जुदि आंनि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोबा अन्नानै प्लिज लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम आरो सोरबा आंखौहाय आब' आंनिखौ साबस्क्राइब खालामना हो आंबो नोंनिखौ खालामना होगोन होननानै उनाव आनसाबस्क्राइब खालामफिनो दै आङो बेसोरनि थाखाय बुंदों आंनि चेनेलखौहाय आनसाबस्क्राइब खालामबाबो आंहा जेबो लस थाङा नों आंखौ सासेल'सो आनसाबस्क्राइब खालामगोन बिनि उनाव आंखौ 1000 जनानो साबस्क्राइब खालामगोन मिथिबायना ओमफ्राय आंथ' मिथिखायो सोर आंखौ आनसाबस्क्राइब खालामदों आं सब मिथिखायो थेवबाबो आङो बिसोर आंखौ आनसाबस्क्राइब खालामबाबो आङो बिसोरखौहाय आनसाबस्क्राइब खालामा बिसोरनि माबासै बे बाथ्रासै बिसोर जुदि आंखौ आनसाबस्क्राइब खालामोबा खालामथोंसै आरोना जाय आंखौ साबस्क्राइब खालामदों थेंक इउ सो माच बिसोरखौ आं बुङाखै जाय आनसाबस्क्राइब खालामदों बिसोरखौ बुंदों आरोना स' लोगोफोर बिदिब्ला आं भिडिअखौ बेसेबाङावनो फोजोबनोसै मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव बाय बाय